Halo, लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नै दायो हरनि 12टा बाजिबाय ओमफ्राय जोंहा बैसागो नायनो थाखाय न'आव सुटि थांनो नागिरदों बिनि थाखायनो आं दायो पेकिं खालामगासिनो सब पेकिं जाजोब्बाय नै जा गुथलुनि जन्थाखौ बेखौ सोनानै लानोसै बेयाव किताबदो जन्थादो खाथि जासिगोन आरो थेवबो नंले जेबो नंले ओमफ्राय नै जा गुथलुआ मोनसे गोजौ क्लासाव थांबाय नालाय बिनि थाखाय बिजाबबो मोनखाबायमोन बेखौनो लाखाबाय बेनिफ्राय आरो लोगोफोर बैसागो नुसिगोन ओरैबायदि खुसि मा बुंगोन आरो कमसे कम 8 बोसोरनि उनाव बैसागो नुसिगोन आरो ना 8 बोसोर जाबायमोन जों बैसागो नुवाखैमोन न'आवथ' थांबाय थायो माने माबायाव थाङो मा होनो बेखौ मागो जानो थाङो ओमफ्राय आरो दुर्गा फुजा बिदिफोराव थाङो बाथौ फुजाफोराव बिदियाव थाङो आरो ना खिन्थु बैसागोआव थांनाय जायाखैमोन कमसे कम 8 बोसोर हाबानि उनाव ओमफ्राय एबार खेबसे नुसिगोन आरो बैसागो बेनिफ्राय नै दायो पेकिं सेकिं जाजोब्बाय जानाया ओमफ्राय टिकेट दाननायबा जोंहा एसे मा जाखो जों दिनै गाबोन थांगोनबा गथ'नि स्कुला सबनियाफोर खुलिसिगोन आरो ना तो बिनिबो एसे माबा जाबाय आरो चलो जाबाय लोगोफोर गाबोन थांगोन ओंखायनो उन्दुना लानोसै दसे खामाय उन्दुना लानानै गाबोन फुङावनो उथिनानै ओंखाम संनांगोन आरो गोबां खामानि दंबावो मानो लालायखो बे कुबेरखौलाय लैपटॉप बिदिलाय मा जागोन ए भगवान मा खालामनायदो खिथारांलाय आरो बे मानसिया जन्थाय लाना फै अरे डालना डुलना नो अरे जोंटा बेटा तुम्हारा शूज लेके आओ जाओ टीवी रूम में है इफोरखौ गस्लाफोरखौ लाङा बेफोरखौ माने ओरैनो सोनानै मोजांनो गानलांनो नागिरदों आरो ओमफ्राय जोंहानिया गाबोन ट्रेन दङ आरो ना रान्चिनिफ्राय गाबोन 8टा बाजियाव ट्रेन दङ 8टा बाजियाव ट्रेन दङ गाबोन थ' बेनि थाखायनो लोगोफोर सोरांनायनि आंहा पेकिं सुरु जालायबाय आरो नै खांजि बाथिफोरखौ नाङैफोरखौ गासैखौबो पेकेटा बिदि सोनानै गालांजोबो आरो आङो नङाबा फैनानै बिराद डिस्टार्ब जायो आरो माने बेखिनियाव ड्राइ फ्रुइट्स लाजोबदो गासैबो बेखिनिया सुनु पाउडार फोनग्रा बेफोरो ओमफ्राय आरो नै खांजि बाथि न'आव गालांनाय बेफोरखौ गासैखौबो पेकिं खालामनानै गालांजोबो आरो ना नङाबा फैनानै बिराद डिस्टार्ब माने हुगारनांगौ साफा खालामनांगौ बिदि गोबां खामानि थायो नैबेयावबो एसे पेकिं खालामहरनांगासिनो बिजाबफोरखौबो सोनांगोन बाप्रे बा गोबां खामानि दंबावो आरो न'आवबो नै बेयावबो जायगाफोरखौ एसे खालि खालामहोलांदो बेफोरखौबो गासैबो सोजोबनांगौ बेखौ दा संनो जानो नांगोन देसना ओंखायनो दोनथ'दो ओमफ्राय बेफोरावबो नै बेफोरखौबो सोलांगासिनो आरो लोगोफोर पेकिं जागासिनो गासैबो देखो पेकिं सारा पेकिं हो गया मेरा देखो और ये देखो मैं चिपका पीऊ देखो क्या कर रहा है गंदा सा देखो इसमें खाना डालेंगे अभी नया जाने खाथिनिया आंनो खामानिया भिर जानाखाय गस्ला प्रेस खालाम देखो अभी रोटी बनाते हैं लोगोफोर जा थांनो थाखाय रेडि जाबाय नै न'आव गासैबो बुस्थुफोरखौ सोना दोनजोबलायबाय आरो ना नै पुरा माबानि एन्जरनि थाखायबो दोनजोबखाबाय आंनि आस्थामान थालांसिगोन आरो रायजालायगौमोन दा ओमफ्राय नै बिथिं जानाय लोंनाय गोजा बेफोर गासिबो नै आंगुर लाबाय थालिर लाबाय बेयाव बेदर लाबाय नै ओंखाम लाबाय ओमफ्राय बे कमला समला लाबाय नैयाव रटि लाबाय गासैबो लाजोबखाबाय आरो थ' नैबे मोनसे टिफिना बारा जाबाय आरो बेखौ लांला ओमफ्राय आरो बेगा मोनसेल' बेगा एबार बारा बुस्थु लाङा नालाय ओंखायनो रेडि जाबाय न' थांनो मोनसिगोन जोङो हेल' लोगोफोर नै जोंहा स्टेसन मोनफैबाय ओमफ्राय आरो नै जोंहा ट्रेना नेना दोनबाय थायो बनान्सल ट्रेनाव थांगोन आरो जों ना बिटलु न' मोनसिगोन यात्रीगण कृपया गाड़ी संख्या 0 लाफोरा थांनो ओंखारबाय जोङो ट्रेना मोनबाय नै उनथिं थानाय ट्रेनानो जोंनि आरो ना बेनो बाराय ट्रेना खिन्थु ट्रेना भितराव ओरैबायदि गरम जोंहा 1 घन्टा सिगांनो मोनफैबाय आरो ना ओंखायनो मा खालामगोन जनानै
जनानै चिप्सखौनो बेगेसो जाबाय आरो ट्रेना दा खैथा बाजायाव दोङो 7:20 ट्रेना दोङो 7:20 दासो 6:30 नामा बायदि जोंना 6:30 आधा घन्टा दंबावो आरो ट्रेना 9निफ्रायनो खारगोन इयावनो ट्रेना माबा मस्त' गरम सिङाव हाबथ'वाखै बाहेरायाव जना दोनबाय जोङो बेगसो बाहेरायावनो दोननानै बाहेरायावनो चिप्स जाबाय जोङो हाबथ'वाखै भितराव गरमनि थाखाय दा बहुत गर्मी यार दा लोगोफोर 10 मिनिट नै एसि लगायबा ट्रेनाव थान्दा जाबा हाबहैसिगोन आरो Train number 08196 from यात्रेकरांना ट्रेन नंबर 08196 अठरा टाटा बजाने वाली Mari ni Leo. प्लिज Kau serlai cuma bayar nanti. माया Nabe. अंगुरा Ayo, Ada? bukan pada acung mau gelengan jangan tak harap na. 70 rupiah deh लोगोफोर नैले सलाद बिगुर लाबदो हाबाय चिकन आइने हासल लाजवाब ने कैसा है रोटी नीवा हम तो नीति पिनो बहुत गर्मी है बहुत ठीक है Nah, logoफोर ट्रेनाव फानग्राफोरा ओरैबायदि लेथ्रा नै टयलेट खाथियावनो दोनो बुस्थुखौ आयो नैबे सेमफ्रें आरोना एकदम माबोरै जागोन बेखौ नुवा जाफ्लांसै लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय अरनोसै दायो ओमफ्राय सासे सायाव उन्दुगोन जों फुटल' दांदो सिङाव उन्दुगोन सायाव सासे गाबोन फुङाव बोराया दोखो जाना लाबायनो गाबोन फुङाव रामपुर घाट मोनहैनानै ट्रेन मोनसे सालायसिगोन आरो दा हराव उन्दुनो थानोसै दा खिथा रोङा आरो हंखरसोनाय मानसिसो मोनदों नामा खिथा रोङा आरो दायो उन्दुनोसै उन्दुनानै गाबोन फुङाव आरो ट्रेन गंसे सालायलायनांगोन नालाय ओंखायनो उन्दुनोसै आरो ना लोगोफोर